दुलाराय बर' हारिमु आफादनि 34थि गायसनथाय सानखौ गोरोब फालिनाय बायदिनो देग्लायबो नोंथांमोना बे गायसनथाय सानखौ नैबे मिरु मावख'आव फालिनाय जादों। मा हाबाफारि लानानै फालिनाय जादों? दिनै दुलाराय बर' हारिमु आफादनि 34थि जोनोम सान गायसनथाय सान आरो बेनि जोनोम साननि आङो दुलाराय बर' हारिनोनो गोजोन हामग्लायनाय बावहरग्रोदों। जोंनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि थाखाय दिनै दुलाराय बर' हारिमु आफादा फैयै फैयै 34 बोसोर जाफैबाय आरो जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि जा खामानिफोर मावनो गोनां दङ बेफोरखौ जोङो जेसे हायो मावबोदों आरो दिनै बे 34थि दुलाराय बर' हारिमु आफादनि जा जोनोम सान फालिनाय बेखौ जोङो गिबियावनो फिरफिला बिरहोबाय जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि गोथार फिरफिलाखौ आरो बिनि उनाव जोङो जोंनि जायफोर दुलाराय बर' हारिमु आफादनि खामानि मावै मावैहाय रुंसारि जालांबाय आरो जोंनि बर' हारिनि जेसेबां सोमावसारनायफोर दङमोन बेफोराव मुंख्लं जालांबाय बिथांमोननि सेराव जोङो आर'ज गाबदों। इसोरनि खाथियाव जोङो आर'ज गाबदों जे बिथांमोननि जिउमाखौ इसोरा सोरगोआव आलो गोजोन लाखिथों आरो बिथांमोनाबो बर' हारिनो बोर सारस्रि हरनो हाथों। बे फुंनि हाबाफारि हिसाबै जोङो बेखौ लानाय जादों आरो नैथि हाबाफारि हिसाबै जोङो जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि जा मावफुं मेल बेखौ दायो लानाय जागोन दान्दिसे उनाव आरो जोंहा बेयाव गोबां सावरायनो गोनां दङ। जे सेथियावनो फैबाय थानाय जोंहा जा दुलाराय बर' हारिमु आफादनि बोसोरारि जथुमा बियो फैगौ बोसोराव बिश्वनाथ जिल्लायाव जागोन। बिनि सायाव जोङो एसे सावरायगोन आरो जोंहा बिटिआर सरकारा जोंनो जा मावखुलि न' होदों बेखौ जोङो थांनाय सप्तायाव जोङो अन्थाइ खाम्फा गायसनबाय आरो बिनि सायावबो जोङो बोरै जागोन बिनि सायाव एसे सावरायगोन आरो बायदि एसे सावरायनो गोनां दङ जोंनि आफादारि सोमोन्दै बेखौ सावरायनानै दिनैनि जा मावफुं मेल बेखौ जोङो फोजोबगोन। बोसोर सिगांनिफ्रायनो हारिमुखौ फोथांनानै लाखिनाय बा जौगाहोनायनि सायाव खामानि मावबाय दं। दा फैबाय थानाय समाव नोंथांमोना दुलाराय बर' हारिमु आफाद हिसाबै माबाफोर जर'खा थांखि लादों नामा हारिमुखौ जौगाहोनायनि? मोजां सोंथि। दुलाराय बर' हारिमु आफादा जोंनि जा मोसानायफोर दङ बै जोंनि सुबुं मोसानाय लोगोसे खेराइ मोसानाय बेफोरखौ जोङो फेंबोबाय थादों। जेराव जोंहा रोखोमसे नङामोन बे बागुरुम्बा बारदै सिख्ला बेफोरखौ जोङो रोखोमसे खालामनो हाबाय। गोबां खेब फ्राय 42 खेब मावबादा लानायनि गेजेरजों जोङो बेफोरखौ फोसाबबोनो हादों आरो बिनि उनावबो जोंहा बे जोंनि मोसानाय दामनाय देनायनि सायाव गोबां फोसाबनो बा रोखोमसे खालामनो दंबावो बेफोरखौ जोङो खालामलांगोन आरो बेफोरखौ खालामनो थाखाय जोङो जोंनि जा अस्तादफोर सिगाङाव जोंहा 11 अस्ताद दङमोन नाथाय बिथांमोना थोजोबा जोंनि हारिमुनि खामानि मावनो गुबुन ओनसोलाव जेब्ला फोरोंनो हरनो गोनां जायो मावबादा लानो गोनां जायो बेफोराव बिथांमोनखौ हरनो थाखाय थोजोबा। बेखायनो जोङो दुलाराय बर' हारिमु आफादा सावरायनायनि गेजेरजों आरोबाव जोङो इन्सट्राक्टर फोरोंगिरि जोङो सायख'बाय। बिथांमोना दायो 30 फोरोंगिरिफोर दङ आरो बिथांमोनखौ जोङो लासै जोङो अस्तादाव जोङो दावखोहोगोन आरो बेबायदिनो हारिमुनि खामानिखौ जोङो जोंनि बर'नि गेजेराव जोङो गोसारहोगोन आरो बेजों लोगोसे जोंनि जा फैबाय थानाय समफोर बेफोराव जोङो जोंनि जा बागुरुम्बा बेखौ जोङो गिनिस रेकर्ड बुक खालामनो थाखाय थांखि लादों। बावैसो उनाव नभेम्बरनि जोबथा एबा डिसेम्बरनि गिबि सप्तायाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनसे मेगा एक्जिबिसन बागुरुम्बानि सायाव लानो नागिरदों आरो बेयावबो जोङो हेफाजाब होदों सहयोग होदों जे बे हाबाफारियाबो जाफुंथों। नाथाय बिनि उनाव जोङो जुदि सरकारा एलाउ खालामोब्ला जोङो दुलाराय बर' हारिमु आफाद लोगोसे जोंनि बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफाद लोगो नांनानै जोङो वर्ल्ड रेकर्ड बेखौ जोङो खालामगोन होननानै जों सानना थादों।